खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायबाय। दायो आं दङ आर'नाइ होननाय मोनसे हटेलाव। बिनि साखाथियाव आं सिङावथ' हाबनाय जायासै, दा आं बेयाव दङ। आङो दायो थांफिनसिगोन डाइरेक्ट बेंटल। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बेयाव मा मा दखान दङ बेखौथ' आं मिथिथ'ला, आं हाबला इयाव। देबोरगाव बाजार बियो। तो दोस्तों मैंने घर जाने वाला है वापस। खराईगांव पहुंच गया मैं। ये खराईगांव सिग्नल है। अभी मैं यहाँ पे गाड़ी चेंज कर रहा है। आं गाड़ी सोलायगासिनो दङ दा बेंटल थांनो थाखाय। बिराद गोबाव नांदों आङो गारि मोननो थाखाय। दायो आङो गाखोबाय गारियाव। ओरैबायदि थोन थोन गसंनांबायसो आरो। नायनो हागोन नै नोंथांमोना। तो मैंने खड़ा खड़ा जा रहा है, बैठने को सीट नहीं मिल रहा है। इतना भीड़ लग रहा है ना गाड़ी में, क्या करो, जाना पड़ेगा फिर भी। थांनांसिगोन अब्लाबो माथो खालामबावनो, उफाय गैया। जिरायनो मोनबाय दायो एसे सानैसो ओंखारनानैहाय। अभी सीट मिला बैठने को। वीडियो तो ज़्यादा लंबा नहीं होगा, थोड़ा ही। काजलगांव मोनबाय आङो। दा थांसिगोन बेंटल। काजलगांव ओंखारनांबाय। खाराइगावनिफ्राय सिदा फैनानै काजलगांव ओंखारबाय। काजलगावनिफ्राय बेंटल थांनायसै। बेंटल थांनो जिरायफिनबाय दायो। काजलगावनिफ्राय बेंटल। काजलगाव मोनैनि सिगांनो आं ओरैबायदि खोथा खोनाबाय, दा आङो भिडिअखौनो खालामबोनो गोसो जायासै। भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर, बेखौनो नायसाबदो। आरो सोरबा गामिनि आं सिनाय मोनै मानसिया आंनि मबाइलखौ दैखुनो नागिरदों होननानै आं खोन्थाहरनाय जादों। दा मानसिया सोर आं मिथिथ'वाखै। आं संगासिनो बिखौ। संनानै आङो डायरियाव नट खालामना लागोन सोर बियो। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।